खान्थाला थारैनो दायनिगिरि। खान्थालखौ भारतनि दण्डबिधि आयेननि 302 दफायाव फासिनि साजा खोनासंहोनाय जाबाय। एडभकेट अमर सिंह नार्जारी साहब, गारिखौ आं जेरै सालायलांनो थिनो बिदिनो सालाय, नङाब्ला खर'आ उरायगोन, मोनथिबाय? ओइ, गारि लाखिथ'। ओइ, माबा फै। ओइ, गारिया सिरि सिरि सालाय। आगदाजों ला, आगदाजों गिदिं। नों आंखौ बहाय मा लाबोखो? दिनै नोंनि थांनानै थानायनि जोबथा सान। नोंखौ दिनै बे गारियाव पेट्रल लुनानै खानानै सावथारनाय जासिगोन, मोनथिबाय? नोंहा दिनै थांनानै थानो थाखाय जोबथा सान। नोंखौ दिनै बे गारियाव पेट्रल लुनानै सावथारनाय जासिगोन, मोनथिबाय? आंहा मा दाय दं नोंजों? खोनासं एडभकेट साहब, बै दानथालिनो फंबाय उखुन्दै आं। खान्थालनि फासि जानायाव आंहा मा दाय दं? पुलिसआ बेखौ थैयै ओरै हमनो मोनदों जायगायावनो। जों नोंनि जेबो बाथ्रा खोनासंनो लुबैया। खोनासं एडभकेट अमर सिंह नार्जारी, रां जानानै दाय गैयैखौ दाय गोनां आरो दाय गोनांखौ दाय गैयै खालामनानै फासि होहोग्रानि बान्थायाव माबादि? बन्थ' अंख्रब गो। Hey, Buntu! Akrab! Hey! गारि लाखिथ' बाबु, र'। मा जाखो? सोरबा जबरदस्ति सासे मानसिखौ गारियाव थिखांना लांबाय। बबेथिं लांदों? बावाखै, दासो ओरैथिं लाना थांदों। नों थाथ' दे। एडभकेट बाबु, दिनै नोंनि जिउआ जोबथा। नों जोंनि बुंनायखौ फोथायाखैमोनथ'। दिनै नोंखौ सावथारथारनोसै।
साबायखर फिसा दिनै नों नङामोनब्ला आंनि जिउआ गैया जासिगौमोन सासे मानसिनि अलखद समाव मदद खालामनाया सुबुंनि धोरोम सार। साबायखर अननानै खोन्थागोन ना मुङा नोंनि मा आंनि मुङा दाहार बसुमतारी सार। आं टेक्सि भारा गायो। आं टेक्सि ड्राइभार। टेक्सिया नोंनि ना बिदिब्ला मानो मालायनिखौ टेम्परारि सालायनो आंनावनो थांनानै पार्मानेन्ट ड्राइभार जानानै थाहैदो जागोन सार। दे बिदिब्ला आं नोंनो दानफायाव 5,000 दान बान्था होनोसै लोगोसे थानाय जानाय गाननाय जोमनाय फ्रि जागोन ना गोजोन्थों सार, जागोन। Apa? Apa? Ada masalah Gunda? गुन्दा औ दाहार फै जिरायफै बहाय बोहैथि अनजलि आइ नोंसोर सानैबो नैबाव जिरायफैनाय फै नैबाव सानैबो जिरायफै नोंसोर बेखौ नायनो गुन्दा बादि नुयोना आइ नङा फिसाफोर बियो सासे मोजां मानसिसो दाहार फिसा नोंबो बोहैथिनि आखल आरो रावाव गाज्रि दामोन उन्दैनि आखुआनो बेहा दाबो खाराखै खोनासं फिसाफोर दिनै नैबे दाहार नङामोनब्ला आंनि जिउआ गैलामोन फिसाफोर दाहारासो आंनि जिउखौ रैखा खालायदों नङाब्ला नोंसोर दिनै मावरियासो जानांसिगौमोन आरो मोनसे खोथा आं नोंनाव सोंनोसो बावदों नोंनि फरायनाया बिएखौ खुनुरुखुम पास खालामदोंमोन सार। मिस्टार दाहार आब'नि थाखाय आंनि न' निमाहा बिनाय जाबाय आरो मोनसे खोथा जोंहा रावबो आंगोनि बिदा असे गैया नोंखौनो बिदा लिरनाय जानोसै अके फाग्लि मा साननांगौ मा सानफ्लांगो होनबा आं दानिया मा मोखांजों नुजाबावनांगौ आं आब' मानसिखौ नायबा ड्राइभार जानो समाया माथो जानो समायो नोंनि गुमै नै गथ' जारौखौ सानफ्रामबो बे लामाजों हान्थिबाय थानाय नुयो आं हान्थियाब्ला माथो खालामनो राहायानो गैया बहाथो मा मावहैयो ना साख्रिफोर साख्रि दानि दिनाव बहा मा साख्रि गाज्रि दामोन नोंनि थांलाय फैलायखौ नायनानै आरो नोंनि महर मुस्रिखौ नायनानै बहाबा साख्रि मावसो नंदां आं सासे मानसिनि उइभिंआवसो जि दाहोयो ए हा नों दस्राफ्राव मोजां आरो गोबां रां मोननायनि खामानि मोनोब्ला मावगोन फा मानो मावा जानो मावो बहा मा खामानि नों बादि बर' सिख्लाफ्रा शिलं गार' हिल्सनि उइलियाम नगर रन्जिं संलांफ्राव गोबां थांनानै दंहैयो दानसेयावनो 20-30 रोजा रां मोनो आदाया मा मुं लिरो उखुन्दै मोसाहारि माब्लाबा लोगो हमफिनसिगोन आदाखौ आंनि मुङा हेलेना बर' लिरो बिदिब्ला आदाया थाथ'दो आं खामानियाव थांनोसै बे न'आव रावबो थाला नामा बे न'आव रावबो थालिया बे मानसि गिदिर टेक्सियावलाया दिनैबो फैयाखै नामा
बे न'आव रावबो थालिया बे न'आव भुतसो दंसै जारौ जारौ हेलेना मा जाखो आदा माने गोबां खुसि जाथारदों दिनैलाय साख्रि मोनबाय मा साख्रि एडभकेट अमर सिं नार्जारिनि गथ'फोरखौ स्कुलाव दोनहैनाय आरो लाबोनाय आरो गावखौबो अफिसाव लांनाय आरो लाबोनाय ए बे मोनसे साख्रि नामा साखौसो बुङो बिदिखौ साखौसो बुङो दाना बुङो नों आंखौ फोरोंदों हो नों आंखौ फोरोंदों साख्रि मोना मोना गुबुन खामानि दंना मालायफ्रा माथो हनै बिदिसियाव मेल्ला कालभार दालां बानायनायनि कन्ट्राक्ट मोनदों रोजा रोजा रां खामायदों गारि गाखोदों न' लुदों दंजायोखायसो नोंहा कन्ट्राक्टर मावनो थुबुर रां मेलेम होननाय गैया नोंनियाव नखरजों बिए पास जानायथ' नों बादिया जौ लोंनायाव गोदोनानै थानानै बिए फाइनालनि फर्म फिलआप खालामनायनि रांखौनो हरनो हायाखै आरो बुंबावदोंसो नोङो नोमफाया दाबो जौ फैयाखै दे मिथिबाय सासे गिदिर जालायनानै मानसिया टेक्सि ड्राइभार मावो नामा दानि दिनाव रां होनो हायाब्ला नोंनो सोर साख्रिखौ होनांगौ बेखौनो साख्रि साननानै लायाब्ला थांदो आफा उन्दुनानै थाहैदो थां आइनि बेमारखौ नायाजासे नायगार नायगार फोथैदों आरो बुंनोसो थिनबावदों नोङो मा होनदों नोङो मा होनदों नोमाखौ आंसो फोथैदों फोथैयाखैब्ला जाबाय आदा थांनायनि खोथाखौ रायखांनानै दावराव दा खालामसै थांदो आफा उन्दुनानै थाहैदो लोङाखै नोङो जौजोंसो सोबजादों सिरिथा बेथा हेलेना बिनानाव आं एडभकेटनावनो थाहैथ'नांसिगोन नों फरायसालियाव थांनायखौ दा नागारदे बिनानाव दे आं बे न'आव दानो फैथ'नाय नंलिया मानो आदा मानो